खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जुन बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किरिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानिफ्रा गोग्लैसोनानै थानो हागौ, खामानिफ्रा जाफुंनाय नङा। वृष राशि। गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोननो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। मिथुन राशि। गावनि गोरोन्थिनि जाहोनाव रांखावरि खहा जानो हागौ, जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। कर्कट राशि। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। सिंह राशि। मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। कन्या राशि। गावनि आंगोजों फान्दाय जानो हागौ, गोसोआ दुखु मोनखांनो हागौ, गाज्रि सान। तुला राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ, बयजोंबो अनसायजागोन। वृश्चिक राशि। नखरनि हाबायाव माबा मोनसे बिबान मोननो हागौ, मोजां सान। धनु राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। मकर राशि। थांखिखौ होसोनायाव जेननांनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांनो हागौ। कुम्भ राशि। माबा मोनसे गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागौ, आयु गोलाव जागोन। मीन राशि। गोनांथार खामानि मावनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, गुबुननि मदद लानांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।